हेल' लोगोफोर सिगाङावनो आंनि चेनेलनि जानानै दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव अननाय खुलुमनाय सिबिनायजों आंनि चेनेलाव बरायबाय। दा दिनैनि भिडिअआ गोबां इन्टारेस्ट जानो हागौ आरो इन्टारेस्ट नङाबो जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालाम। दा दिनैनि भिडिअआ मा रोखोम जागोन, दा बिनि सिगां मोनसे भिडिअ क्लिप दं, बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रो। दा बे भिडिअ क्लिपआ सोरनि होनोबा दा बेनो जाबाय उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोनि सासे मानगोनां डायनामिक लिडारा मानि मा बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना एसे नायग्रोनानै ला मोजाङै, बिनिफ्रायसो मानि सावरायनाय जागोन आरो बाथ्राफोरखौ। जायफोर गुबुन गुबुन राजनिति दोलोनि दिनै केन्डिडेट होनो ओंखारदों बिथांमोना मिसामिसि बेयाव माने ना सारनानै जेयाव ना फोनांनायनि बेबस्थाया गैखाला, जिहेतु नायानो गैलिया बेयाव मिसामिसि दै सारनानै दैयाव ओंखारनानै जिखौ फिसिनानै ना सारनायनि खुनु मिनिं गैया। गतिके बिथांमोना दिनैनि दिनावहाय नमिनेसन होआब्लाबो जासिगोन होननानै आं बिथांमोनखौ बुंनोसो लुबैयो। भिडिअआ बिराद इन्टारेस्ट ना लोगोफोर। दा दिनै बिथांमोना मा फोरमायदों नङा होमबा, बेखौ दिनैनि दिनाव बुजियै रावबो फाग्ला गैया। दिनै बिथांमोना बुंनो नाजादों मानि इउपिपिएल दोलोनि अनगायै मानि गुबुन दोलोफ्रा मानि फैगोन समफ्राव इलेक्सन दारायनानै जेबो लाबानो गैलानो, मानि दारायबाबो देरहानाय नंला जाहैदों आरो एकमात्र मानि इउपिपिएलआल' देरहागोन। मानि एकदम साबायखर आरो मानिखानांगोन। खिन्थु जोङो बिथांमोना बिदिनो बिराद मानि नाना बाना बुङो, खिन्थु समाजो खिन्थागोन रायजो राजाफोर, नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोना बै ना गैयै दैसायाव मानि जे सारबाबो जेबो लाब गैला जाहैदों, मानि नाया गाखोला। मारै गाखोबावनो फाग्ला फाग्ला, ना गोनांबाबो बै जेया जुदि गिजि गब्लं जायोबा बे नाया गाखोगोन, माब्लाबाबो गाखोआ। रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिथिगौ, ओरैनो खस्थ' खालामनायल' जायो। दा दिनै बिथांमोनखौ जोङो बेखौनो मानि बुंनांगोन आरो दिनै बिथांमोना बिराद गोदै गोदै खोथा बुङो, बिराद मोजां मोजां मानि कमिटमेन्ट होयो आरो बिथांमोना इलेक्सन फैनायनि सिगां सिगां बिराद नाना बाना स्किम रानलाबायो आरो बिराद बे स्किम लाबोलाबायनानै मा खालामलाबायो अन्थाइ खाम्फा बेखेवलाजोबो आरो दारसारा मानि जेबो गैया। मानि बियो इलेक्सन बोथोरावल' जायो बिसिना, ओमफ्राय जेब्लानाखि इलेक्सना जोब्बाय मानि बै खाम्फाबा बोजों माबा बोजों मानि बेफोरबायदि जानानै सेस आरो मानि बियो जेब्लानाखि इलेक्सन जोबो मानि बै खाम्फा गायनायनि बे सल'आबो मानि जोबो आरो मानि ओरैबायदि इन्टारेस्टिं लोगोफोर। दा जों दिनै बेखौनो मानिखानांगोन। दिनैनि दिनाव मानि बिथांमोना मा मोजां खामानि मावखो नङा होमबा? दिनै बिथांमोना मानि जे सारनानै हाजारखि ना हमनो नागिरा मानो मानि बे मासेबो मोननाय नङा आरो जिहेथु दिनै बिसिनि जेया गब्लंजोब्बाय, मानि बे जे गब्लंनायाव नाया खि मालाबा थाबथाबावगौ नङा होमबा? दिनै बिथांमोना भुलखौनो मावखालांजोब्बाय, मानि देग देग नुस्रांजोबलायनाय भुल मावबाय, नुस्रांजोबलायनाय रायजो राजाखौ थगायजोब्बाय फाग्ला फाग्ला। बिदियावलाय नोङो सोर फाग्लाया बिदिनो मदद होबावनांगौ जाखो, सोर फाग्लाया गावसिनो भट होबावनांगौ जाखो, नङा होमब्ला लोगोफोर? दा बिथांमोना दिनै मालायखौ बुङो, खिन्थु बेफोर दिनै गासिबो मानि मा होनो गाव गावखौसो बुंनानै लानाय, नङा होमबा? ओरैबायदि इन्टारेस्टिं। सिडली कन्स्टिटिउन्सियाव आरो स्पेसियेलि निसिमा बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव दिनै फिथा हाबाबो हाख'नो हायासै जों। ओरैबायदि बुरजा लामा बेयाव दिनै डिक्लेयार खालामनानै खामानि मावखांनाय आरो मावगासिनो थानाय आरो मावबाय थागोन, बेनिबो जों गोबां दिनैहाय लामा बेखेवनानै होनाय जाबाय। देखो महा जारलाना लोगोफोर, नङा होमबा? फिथा हाबाबो हाख'नो हाला, बेबो मानि इलेक्सन फैनायनि सिगांसो, नङा होमब्ला? मानि बै लामाफोरखौ मा समाव मावनांगौमोन, बिथांमोना दिनैहाय सरखारानो फैयै फैयै फैनानै जोबफैलायलांबाय 5-6 मासल'सै होमबा, नङा होमब्ला? दिनै बै 5-6 मासाव बिथांमोना मा खामानि मावबावगोन, नङा होमब्ला? बेखौ दिनै रायजो राजाफ्रा कि मानि खर'आव मेलेम गैयै दंबावो बे, नङा होमब्ला?
दा बिराद इन्टारेस्टिं माने बिथांमोना दिनै माने जेननो थांगासिनो दं आरो बिथांमोना बिथोराव माने बिराद थलं थफं जायो नालाय दा बिदिनो मा बुंगोन मा बुङा बिदिनो बिराद नाना बाना बुंफ्लांलाजोबो रायजोफोर ओरैबायदि अबस्था साननो बिराद गोनां दानि नैबे दिनाव आरो गोदोनि माने बै समनि माने आबौनि दिन माने सैथ' जुगनि बाथ्राफोरबा माने एसे बिसास खालामजागौमोन नङा होमब्ला बै समाव माने मा होनो इसोर भगबानाबो लोगो लायोमोन नालाय माने बे समाव एसे आसा खालामथाव जागौमोन आरो बै समनि बाथ्राब्ला नङा होमब्ला दा मा होनो बै हरसेयैनो मा होनो लंकायाव थांनो थाखाय माने श्रीलंका ना मा बै माबा सीताखौ लायनो थांनायाव बे हनुमान बिथांमोना माने लामा थेनाय जाहैबाय नङा होमबा दा दिनै बिथांमोनाबो बे अबस्थायावनो दं आरो मा नाथाय बेफोर गासिबो फैमाल फाग्ला फाग्ला भगबान जाखो ना इसोर जाखो बे 4-5 मासाव बिथांमोना बे सारा बे गिलु फालु स्किम लामा सामाखौ मावग्लुंनो हानाय नङा होमब्ला दा दिनै बेखौनो सिन्था खालामनांगोनब्रा लोगोफोर रायजो राजाफोर दिनै जेब्लानाखि मानसिया माने माबा मोनसे बिपद जायो बा लोमजा साजा जायो माने लोमजानायफ्रा बाराफोर जायोबा मानसिया गोब्रामो एकदम नाना बाना बायदिसिना बुंफ्लांलाबायो आरो मा थिग बिदिनो दिनै बिथांमोना गावसिनि नैबे गाज्रि सम सफैबाय नालाय दा दिनै बे समाव बिथांमोनाबो बिदिनो एकदम जानला मोनला माने नाना बाना बुंलाबायनानै रायजो राजाफोरखौ गावसिनि जेयाव फोनांनो नागिरो खिन्थु रायजो राजाफ्रा दानि जुगाव बै गिजि गब्लं जेयाव नांबावगोन रायजोफोर जिन दिंगियावबो नाङा जिहेथु नायाबो सिनायो नायाबो बै जेया गब्लं दं बे जेजों माने खारनांगोन होननानै नांब्लाबो खारो आरो दा थिग बेबायदिनो बे जोंलाय माने मनुष्य नङा होमबा गियान गोनां मानसि हारि फाग्ला जोंनि रायजो राजाफ्राखि दा बुजिया थाबावो बे बोथोराव बिराद फाग्ला फाग्ला डायलग होयोलै बे उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड माने मा होनो दोलोनि बिथांमोना माने एसे साननानै खोथाफोरखौ बुङोबा बिराद मोजां जागोन होननानै आं सानो रायजो राजाफोर